महनपुर थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव 19 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मख'जाथावदि बे हाबाफारिया 28 जुलाइनिफ्राय 1 आगस्तसिममोन, थामहिनबा दिनै जोबनानै थांबाय। दिनै जोबथा बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लायो एमएससिनि एम मलेन्द्र नार्जारी आरो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि दीपांकर नार्जारी, लोगोसेनो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनै जोबथा जोलुर बादायलायनाया महनपुर थुलुंसि क्लाब आरो सानजारि नोगोर इउनिट ब्रादार्स बे मोननै हानजानि गेजेराव जायो आरो सानजारि नोगोर इउनिट ब्रादार्स हानजाया 1 गल आरो महनपुर थुलुंसि क्लाब हानजाया 3 गल फारागथियाव देरहानो हायो। गिबियाव सानजारि थान्दै दुब्लिनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जाबाय। दिनै महनपुर 3 नं महनपुर गामि थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव 28 जुलाइनिफ्राय जागायनाय रुंसारि धनिराम स्वर्गीयारि मेम'रियेल फुटबल बादायलायनाय जागायदोंमोन। बेवहाय सानजारि ओनसोलनि गासैबो गुबुन गुबुन गामिनि गेलेगिरिफ्रा बादायलायदोंमोन। दिनै बेयो फाइनाल जादों। दिनै फाइनाल खेल। बे फाइनाल खेलाव 1 नं थुलुंसि क्लाबनि आरो इउनाइटेड ब्रादार्स बे मोननैया गेलेदों। गेलेनायनि गेजेराव इउनाइटेड ब्रादार्सआ फाइनालाव रानार्स आप जाबाय आरो थुलुंसि क्लाबानो फाइनालाव देरहानो हादों 3 आरो 1 गलाव। दा जों आसा फारिदों ओनसोलाव जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय जानगारनानै थायो आरो दा बुंनो थाङोबा सामार भेकेसन समाव जाखांफुनाय गथ'फोरखौ लानानै ओनसोलनि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे बादायलायनाय होनायनि थाखाय आं गिबियाव थुलुंसि क्लाबनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय गाहाम हामलायनाय जासिबाय। दा जिखुनु जाया मानो खोब मोजां जादों खेला। बेवहाय गोबां मोजां मानदण्डनि मोनसे गेम जादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो इयुनावबो जाहाथे बेफोरबायदि गेलेनाया बादायलायनाया जाबाय थायो। बिथांमोना बुंदों ओनसोलनि जेरै गामि दाजेननाय जेनेबा हादान सिफायजेननाय बे ओनसोलाव बिथांमोननि मुङै फैगौ बोसोरावबो जाबावगोन। देग्लाय खरजाखोमै बुंनो थाङोबा रुंसारि धनिराम स्वर्गीयारिया बे ओनसोलनि हादान सिफायगिरि। बे 3 नम्बर महनपुर गामि दानायाव बिथाङा गोबां अरिहना दं। लोगोसे जोंनि सानजारि नोगोरनि एस बि बड' हाइ स्कुल गायसननायाव बिथाङा गोबां बिहोमा दं। बिब्दिनो आरोबाव फारियै गोबां रुंसारि जालांनाय बे ओनसोलनि मानगोनां गेदेमा बिथांमोननि मुङाव बिथांमोना आरो फैगौ समाव गेलेहोबाय थागोन होननानै जोंनो फोरमायदों। बेनि थाखाय आङो थुलुंसि क्लाबनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे बयनोबो अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनानै बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। फुटबल बादायलायनायाव जोङो थुलुंसि क्लाबा मोजाङै मोजां दिनै सानथामनि हाबाफारिजों फोजोबनो हाबाय। लोगोसे बिथांमोननि गेलेनायाव जाय टिमा मोजाङै पार्टिसिपेट खालामदोंमोन बिथांमोनानो फाइनाल खेलखौ गेलेनो मोनबाय। लोगोसे जोङो फ्रेन्डलि मेच हिसाबै जोङो जनाय गार्लस आरो जोंनि सिमेन्ट सापरि हालामनि सानजारि नोगोरनि गार्लस बे मोननै टिमनि गेजेराव जोङो फ्रेन्डलि मेच गेलेहोनाय जादों। लोगोसे दिनै बे खेलखौ जाफुंसार होनायाव जोंनि बिथांमोना जोंखौ मदद खालामनायाव गोबां जोंखौ रां मदद हरनानै बे खेलखौ जाफुंसार होबाय। लोगोसे थुलुंसि क्लाबनि आरो रायजो राजानि मददजों बे खेला मोजाङै मोजां जानानै थांबाय। बेनि थाखाय जोङो गासैबो जोंनि थुलुंसि क्लाबनि लोगोसे रायजोनि लोगोसे जाय दान बावगिरि बिथांमोना जोंखौ दान बावनानै जाफुंसार होबाय। बेनि थाखाय गासैखौबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे जों फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो मोजाङै मोजां खेलखौ दैदेनलांबाय थागोन होननानै जों आखायाव लादों। लोगोसे आन्डार 19 बे बाराव होबाय। फैगोनाव जोङो अपेनबो होनायनि जोंहा खोथा सावरायलायनाय जागासिनो। बेनि थाखायनो नेक्स्ट आरो बोसोराव जोङो
बेनिख्रुइ गिदिरसिन खेल होगोनखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनाय थाबाय। मोनबेसे हान्जाया बाहागो लादों? बेयाव जोङो टटेलि मोनजि टिमा जोंनाव बाहागो लादोंमोन। गोजान हिसाबै जोंनाव सिलाफोथार नर्थ पार्लिं बिथांमोना सेमिफाइनालाव जोंनि थुलुंसि क्लाबनि ए टिम हान्जाजों ट्राइब्रेकाराव जेनो। बेजों लोगोसे जोंनि बि टिमा सेमिफाइनालाव मामोनलाय मिसामारा पन्सायतखौ मिसामारा गामिखौ फेजेनो। लोगोसे बे मोननै खेलाव जोंनि महनपुर हालामनिनो थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव ए बि टिमानो माने फार्स्ट आरो सेकेन्ड फार्स्ट उइनार आरो रानार आपखौ मोननो हायो। बेखिनियानो। सेथि बान्था मा दंमोन? सेथि बान्थायाव जोङो रांखौनो होदों, लोगोसे उइथ ट्रफि। राङा जोंना बारा गोबां नङा, 5,000। नैथि बान्थायाव 3,000 रां उइथ ट्रफि। बेखिनियानोमोन।